लोगोफोर आंहा गोदान भिडिअ मोनसे लाबोलायबाय नायदोलाय नोंथांमोना आङो मा खालामगोन आरो जोंनाव सोर फैदों सोर साम' लाबोदों आं बेखौ दिन्थिगोन लोगोफोर नै आङो अमा एवबाय ओमफ्राय दिंखियाजों टमेट'जों एवबाय ओमफ्राय फान्थाव आलु लाब्रा मोनखांबाय साम' सायग्रा सिख्लाफ्रा सोर गावसोरनो लाबोदों गावसोरनो सायनांदों ओरैनो हट हा मारै बासजों फैनोसै आबौनो हरफाखानो आबैया जि बुरजाखा बिसालनि न'आव सोनानै लाबोनोसैमोन माजों जागोन बेखौ फारसे खावसे एवजादसै खावसे एवजादो ओमफ्राय खावसे अनलाजों अबहाय थायो होनदों आबै मा फराय खोन्थाहरदो नै रायजोफोरनो टेबलेटजों फरायदोंना दे मोजां फरायदो आबै दे जोंनो लाबोदों गावसोरनो सायना होलांबाय दा आंथ' सायनो बायो नालाय दाननो सायनो बायो दालाय नोंसिबा आंनाबो एसे होनसै नै लोगो मोजां सायखा दाखोनखौ दादोंखा सिख्लाफोर फुदुंगासिनो अमा बेदरा लोगोफोर साम' सायग्राया सानैया आलदा जालायबाय फ्राम एवगोन ओमफ्राय मा होनो अनलाजों माखासे संसै औ आंथ' जाखाया गावसोरनो लाबोबाय गावसोरनो सायना होलांबावबाय उन्दैफ्रा सोलाबैखौ नुयोना मैया हरफादों मानिफानो दिंखिया फान्थाव ओमफ्राय मा होनो खान्थाल साम' सायना होग्रा सिख्लाफ्रा मोनजाबाय ओंखाम जासाबदो आबै दे जादो एफा गोबां ओंख्रि नै खेबोला बुंजोबबाय दाना दिंखिया टमेट' दाउदै आलु फ्राय अमा टमेट' ओमफ्राय आलुजों फान्थावजों औ बेनोसै फानलौ बे सानैया साम' सायनायनि फारि मोनदों सायथारदों माबार बाहाय सायनाय दानखानाया 100 थाखा केजिबाव जोंनाव टाउनाव दानखानायबो सायखानायबो खस्थ'बो ना लस जायोना ओमफ्राय दाननो सायनोबो समबो थोला आरो नोंसोर साम'आ लस जायोना लस जायो औ ओमफ्राय बिराद साम' नागिरनालाय साम' लायै फानफैनोसैहाय आंबो संख्रि होनानै दैखौ फुदुंग्रोना लाबाय ओमफ्राय आं साम' होनोसै मिक्सारानो गाज्रि जानानै नै माबायदि अबस्था सोरबा थबसियाव देदों सोरबा पाथायाव उनदों अनलाफोरखौबो जानो लुगैयो नालाय साम'फोरजों जालांदो ओंखाम जाना थांदो नोरसिं बिलाइ एसे बायं बिलाइ जायाबाबो मोनाखै ना कुकारावसो होखायो कुकाराव बिसेल 6 बार होबाय जिरा मस्ला एवबाय आंना बिदिसो दा अनलानि जालायबाय रायजोफोर लोगोफोर जोंहा दहाय साम' दाननाय सायनायखौ नुनानै नुखाबाय दा नै आंना बोराया जासिगोन साम' एवनाय अनलाजों साम'जों आहा गैया नै ओंखाम खालि सोमजानोसै बानलु सामब्राम गुफुर लाखाबाय नै साम' जाया नालाय नै दाना खुदुमबायबो
हौवासो ओमफ्राय साम' सायनाय सिख्लाफ्रा गारि फेल जानानै फैफिननांदों गारि फेल जानानै फैफिननांदों ओंखायनो दाथांसै होनखादोंमोन साम'आबो दसेनो जि बुरजा मोनदों आबैनि माबा बे भाजा एवनायखौ गोथाव मोनो आं खनसेबो आलैजों आंजों जाजोबदों जों खुरनाय गैया औ आङो नै बानलु सिफ्लेबाय सामब्राम गुफुर सिफ्लेबाय आंना ओमफ्राय सोमनोसै सोमबाय आंना साम' ओंख्रि जाया नालाय